Enggak deh. Wah, tetap siapa nih ha? Tutup apa nih ha? Lihat kali itu. Oh, tenaga dirinya di kamar dia semua. Tùy tông người biết rồi. Thôi ngọc tàng này được không? Còn vai nó tắt còn ngoài đi. Video khai đấy ba. Video khai đi. আমার একটা প্রোগ্রাম শেষ হইলে অফিসে আসি তোমার আমার একটা হ্যাঁ দেখে না আমি আসছি Kalau lupa tadi, mas tahu dong pas. Pas pada mas masih canggih tu. Roman script no chung maru no. Roman script by chung no mas. North Amarpur Division Committee Ati Sabai Kobokjak Kok Brokno Roman script by Suithanio Kebengnai Rokno protest khlaiye against khlaiye sentini rally khlaika aro joto participate khlainai rongka Teidu Higher Secondary School Tei Zambuk Sora English Medium School Bonipore Ompi Higher Secondary School Bonipore Horipur High School Tentuibari High School Ompi English Medium ni joto serengnai jegrok tini amosok bai thakliya teibo kobang satro tongmani phiaba borok satro belai kobang ni bagoi section khakjak rok tongmani bagoi jeng baksa school logo joto borok no joto satro serengnai no jeng ma boliya phiaba jeng tini belai no Roman bising tei kumpralaijak Roman script by sinimani kognati sawani bagai asang klai thani wo jotono khatung khaja khlailei jotono
खा खामलायै माने बिसिंतैनो जों जोंनि मानिकनो कुसुगाव तिसावानि बागै एखाबा भारतनि संबिधान 8 शेड्यूल दावानि बागै जत सोलोंनाय जेरकनो जातियक जाक हायनि बागै पाइप्लाया खालायोनो थाखफ्लाया खालायैनो दिनै 9 नम्बर डिभिजन कमिटि आतिसानि बिसिंतै जों चिनि आन्दोलन हायबा चिनि मुभमेन्ट जारि तंनाय हनै जों जतनि थानियाव कय मंनारगो तै सारा त्रिपुरा गनांगै जतनो चिनि मानिकनो तमा सोलोंनाय जोक तमा नगो माफा जतनो जों बनो जों कुसु सार नोंले महाय देबनागरिक बा रोमान स्क्रिप्टनि बागै तामकक गचारनानै मुचुं बा तामकक साहरनानै मुचुं फैलाय दंग टिभिनो हामबाय दिनै 8 तारिख नभेम्बर मास 2021 जों दिनै मास खालायो कक बर' रोमान स्क्रिप्टैनो जों दिनै खालायो एक्चुअली कक बरक लंगेस्ट चिन मादार टांग कक बरक सानाय रक मानि ककनो पगमायो मानि ककनि बागै जों दिनै आन्दोलन मा खालायनो मा खालायो मा दं जेखुनु जाति गोष्ठी थाङै दंनो खालाय कक बाय सिनिजाग लैंग्वेज बाय सिनिजाग जेमन जों साइमानो भारतबर्ष पृथ्वी हासागाव इंराजी सानायखे जों साइमानो जो इंराजी मेन बांला सानायखे बांगाली कक बरक सानाय भाषा के कक बरक अथवा चिनि त्रिपुरा जाति नि कक कक बरक आमको चिनि मादार टांग तै जों दिनै प्रोटेस्ट खालायो जों ए जातिरावनो रोमान स्क्रिप्ट तै जों भाषानो ए छिरो दानानो बागै जों दिनै खालायो काजे जों साइमानो जे बरक जे दफाराव निजेनो कक करै निजेनो भाषा करै आ जाति गोमाय थांनानै लामा फाइसि थांदों आबोनो बागै जों दिनै जातिनो रक्षा खायनानै भाषानो रक्षा खायनानै जों दिनै এই त्रिपुरा राज्योआव এবং भारतबर्षआवनो जों लंगेस्ट नांगौ चिनि मादार टां नांगौ होननानै जों दिनै दिल्लीनि केन्द्र सरकारनिफ्राय जों मेसेज हरना आ मेसेज दिनै सकनाय काजे जों दिनै तै कैसे कक देवनागरिक जे हरफ अब जों सिनि साइसिमायाखौ व्हाट मीन्स देवनागरिक अर्थ जों साइमाया बनो जों गसेवै नामाया आनि 19 जाति गोष्ठी आनि 19 जाति ककबरक सानायराव देवनागरिक भाषानो जों गसेवै नामाया रोमान स्क्रिप्ट चालक मा खायनाय যতদিন পর্যন্ত মাদার টাংनि जे लैंग्वेज रोमान स्क्रिप्ट चालक खायगलाय जों तै आन्दोलन थागैमाया आबोनो बाय जों दिनै स्टुडेन्ट तै सिक्ला फरायनाय तै जों दिनै ए एमपिनि থেকে जों दिनै दिल्लीआव पोसकनाय आबो काहिसिनि मेसेज रहाय दंताबो बनि बाङै যারা ककबरनो केबैनाय যারা रोमान स्क्रिप्ट केबैनाय आबो ता केबैथों आबानि रिक्वेस्ट जे दफारो ककबरक निजे भाषानो केबैनाय आ दफारो खांैमाया खानाय आ दफारो अभिशाप मानाय निजेनो भाषानो पवै थानाय रोमान स्क्रिप्टनो पवै थानाय आ दफारकनि बाङै जों दिनै रिक्वेस्ट खायो निरक बन्द खायनो ओंथों असो कक सासेमानो जतना हामबाय हायके सार तै कैसे ताबुक नों हाय एमएलए महायरक खरांति सावै तंखा देबनागरिकनि बागै हायके नों हाय एमएलए रकनो तामकक साहरनानि मुचुं बरक माहायके खरांति साइ तंमानि ति एमएलए रक जत एमएलए देवनागरिक सापुदिया जे बरक मादार टांनो हाजांनाय रोमान स्क्रिप्ट हामजानाय दिनैनि उनाव नयबर तै खाबांस्रांनाय बरबो सापर्ट खालायनाय आसा खालाय जे मादार टांनो रोमान स्क्रिप्ट हामजायबो सापर्ट खालाया काजै चिनि एमएलए जरा दंनाय बरबो हायनो रोमान स्क्रिप्ट सापर्ट खायनायनि बागै आं नोंनो रिक्वेस्ट खायो काजै जों एसेम्बलियाव कक साका रोमान स्क्रिप्ट चालक मा खायनाय आव जरा दिनै कयजन एमएलए बर बादा खालायो आबोनि बाङै जारा बादा खायनाय एमएलए रक निरो जाहाथे चिनि रोमान स्क्रिप्ट नो ताकेबैथों आबोखे आनि कयमु हामबाय सार आत्मनियन्त्रण अधिकार नाहावै जों आन्दोलन खालाय तंनाय मानि जरावाबो तैबो चिनि भाषा कक करै चिनि सिनिजाक मंकरै कान मंकरै चा मंकरै चिनि सिनिजाक मंकरै ओ जरावाबो तिनि चिनि मानि कक थैनो सोलोंमानि बागै गोदोक मा साल टिउजेएस निसिमिनो जों कक मानि कक बाय जों सोलोंनाय एका रोमान स्क्रिप्ट बाय सोलोंनाय चिनि सुइमानि जागाव चिनि आगि चिनि बरक रकनि कल मा होनो चिनि सुइमानि बतां दङ किन्तु अमबो जों दिनै खालायमाया जों सोलोंलायमायानि बागैनो
koloma hnoi sini kok thai kothma bai sajak tongban tabok roman script bai sini je porenai jig rok tabok sung prefer khlai tong age o tiujes ni simene sung tini o kok thai kothma no san laiye lama butang him laiye sung tini sanglai pemini tabok baksa gyani ব্যক্তি ungjak laiye देवनागरी जों सिनिबो माया सुइबो माया परिबो माया अमते हेरक सानलाय तंगमानि बागै दिनै 11 तारिख 8 तारिख 11 मास 2021 नि बिसिंतै जों राज्य सरकारनि थाने भारतनि संविधान एक शिड्युल दावानि बागै जों कक तुनहरमानि कायसा बिखुब मिसिल हागेबा प्रोटेस्ट रैली खालामजागै दं हाइके अर तिनि महाय रों सोलोंनाय जों सोलोंनाय रन तैमानि कयटा स्कुल तैयै बा busuk satro rono tui oro gathering khaike tini जों नांगमानि के सारा त्रिपुरावनो जों म प्रोटेस्ट खालायलै दंगो ओ देवनागरी भाषानो एबा जों सिनिमाया ककथाय कथमारकनो जों सारा त्रिपुरानो खालायलै दं पिया बारो जागो अमपियो बेराय शॉर्टेज टाइम नि बागै जों 6टा स्कुल न खालायका अमंका जामबुक सरा इंग्लिश मीडियम स्कुल तैदो हायर सेकेंडरी स्कुल ते कायसाके हरिपुर हाई स्कुल अमपी हायर सेकेंडरी स्कुल तेन तुइबारी हाई स्कुल तै सेसुआ अमपी सेसुआ इंग्लिश मीडियम स्कुल अमते खालायै जों बरकनो ओ जागाव रेलिओ बरकनो पार्टिसिपेट खालायो हाइके नरकनि बिसिंथि ताबो खरकसा तिप्रासा एमएलए अंगि तंनाय बा तिप्रासानि बिसिंगो एमएलए काम हामया तांनाय बो खरकसा एमएलए बो साइतंखा देवनागरिकनि बिसिंथि खायनानि बागै कक बरक ओकोनो जिकुनु एक शिड्युल दानानि बागै हाइके नरक ओ एमएलए रकनि खुक्ति माहायके ककमानिले ताम कक सानानि मुसु तमा हमाले जों एडिसि आमचायो बेसिरभाग जत तंनाय जत कक बरक तंगो कक बरक कक थाइ बै कक सानायनो तंगो अर बिसिंगो सिनि एमएलए रक गोबां ताक सिनि बसकांगो फाइसाव फाइजाक सिनि एमएलए सार बरम गनांनो बेलायके पाइपलाया हामबाय मारो इनके बनि बिसिंतै बा अन्य रकम बिसिंतै जों गोबां मानो खोनावो जों देवनागरी भाषा बाय जों सोलोङै माया बो सिनि माया जों सालायमा दं फियाबा बाक्सा सिनि एमएलए रक अर जागाव गोबां मा भाषा गठन कमिटि त्रिपुरा राज्योआव दं बरनि बिसिंतै जों खोनाका देवनागरीनो बरक प्रिफार खालायो गोबां मा सालनवैनि बरक कमिटि खालायो अमते खालायो दं फियाबा तावफाना अर जागाव बांलानि व्यंजन बर्ण निनि स्वर बर्ण दं इंग्लिश निनि अल्फाबेट दं फियाबा सिनि देवनागरी ताबक पर्यन्त फोरोंनाय गांके जों ताबक नुगियाखो बुसकांगो भबिष्यत थिनांगो जों ओ देवनागरी अक्षरनो जों लुकनै हिनै बा आसाया हायनि बागै अरक खरकसा खरकनै एमएलए हनै जे देवनागरीनो समर्थन खालायनाय बा प्रिफार खालायतनाय बरनो जों कक सावानि मुसुगो कक रहवानि मुसुगो जे बरक ओ सानमुंनो स्टप खालायथों तमाने हमाले सिनि सोलोंनाय जेरावनि तत्रा हायगोबा बरनि भबिष्यतनो नष्ट ता खालायथों अमां कक साननो मुसु